हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'इज इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव बार्थ सार्टिफिकेट मबाइलाव बोरै अनलाइन एप्लाइ खालामो नोंथांमोना भिडिअ जोबजासे नायबानो जाबाय आरो रोंनाय लोगो लोगो गासैनिखौबो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै होनो हागोन। दा बेखौ खालामनोबा जों फैबाय सेबा सेतुआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो मोनसे अपशन मोनो बेनो जाबाय लगिन आरो रेजिस्टार। दा बेयाव जोङो क्लिक खालामनांगौ। दा बेखायनो आं बेयाव क्लिक खालामबाय बेनिफ्राय जायफ्रा आईडी दंखायो बे मोनसे सेम आईडीजोंनो गोबांथा एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे जों फैनाय लोगो लोगो मा खालामनांगोन सिटिजेनाव थादो बेनिफ्राय जोङो लगिन आरो रेजिस्टाराव खनसे क्लिक खालामबावदो आरो बेयाव खालामनाय लोगो लोगो पेजआ अपेन जागोन बेनिफ्राय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। मोनसे बाथ्रा जायफ्रानोखि इउजार आईडी दंखायो बे इउजार आईडीजों गासैबो बार्थ सार्टिफिकेट बेनिफ्राय कास्ट गासैबो नोंथांमोना खालामनो हायो। स' बेखायनो जोङो बेयाव होनानै जों मा खालामनांगोन जोङो साइन इन खालामनांगोन। आरो जुदि नोंना आईडी गैयाब्ला मा खालामनांगौनो बेनो जाबाय निउ इउजाराव जोङो बेयाव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो जों मा खालामनो हागोन आईडी जोङो जेनेरेट खालामना लानो हागोन आरो आईडी मोननाय लोगो लोगो लगइन खालामनानै खामानि मावबाय थानो हागोन। दा जोङो बे निउ इउजाराव फैनाय लोगो लोगो मा खालामनांगोन फार्स्टआव एक्टिभ थानाय फन नाम्बारा बेखौ होबानो जाबाय अके आरो बेखौ होनाय लोगो लोगो जेनेरेट अटिपि आव होनाय लोगो लोगो नोंनाव अटिपि थांगोन एन्ड बेनिफ्राय बेखौ होयोब्ला बेयो भेरिफाइ जागोन। गिबि नामावहाय मा खालामनांगोन नोंथांमोना सार्टिफिकेटआव जि नाम दङना बेखौ नोंनिखौ होबानो जाबाय बेनिफ्राय इउजार नेमाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै टाइटेल होबानो जाबाय बेनिफ्राय 1 2 3 हेशटेग नोंथांमोना होना ला जाहाथे गोसोआव थानाय बायदि। स' बेनिफ्राय पासवर्डखौ नोंथांमोना गोसोआव थानाय बायदि होना लाबानो जाबाय नोंनि टाइटेल होनानै बेनिफ्राय 1 2 3 हेशटेग होबानो जाबाय आरो फिन कनसेप्टआव बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय बार्थडे सेलेक्ट खालामदो पार्सनेल मेसेजाव हाय होननानै नोंनि नामखौ होनो हागोन जाहाथे लगइन खालामनाय लोगो लोगो नोंनि नामा नुजायो। देन बेनिफ्राय मोनसे केपसा कड दङ बेखौहाय 3+1 बेसेबां जायो बक्सआव एन्सारखौ नोंथांमोना होनांगोन। जुदि सिनायाबा नोंथांमोना बै टिर दङ बे टिरावहाय क्लिक खालामबानो बेयो गोदान जागोन एन्ड साइन आप खालामदो बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै। दा साइन आप जानाय लोगो लोगो आईडी मोनसिगोन आरो आईडी मोननाय लोगो लोगो फिन कनसेप्टआव आईडीखौ होबाय जोङो आरो बेयाव आईडी होनानै जों लगइन खालामबा जों नेक्स्ट प्रसेसआव थांनो हागोन एबा जों खामानि मावनानै लानो हागोन। दा बेयाव लगइन जाबाय बेनिफ्राय बेबादि फैसिगोन। दा लगइन जानाय लोगो लोगो जि सिगाङाव खामानि मावदोंमोन माखासे हिस्टरि थायो जेरै बार्थ सार्टिफिकेट कास्ट दिहुननाय बा जि खामानि मावदोंमोन बेयाव थाजोबो। स' बेखौ नोंथांमोना मोनफिनगोन जेबो गोमाया। बेनिफ्राय जोंनि खामानिया जाबाय बार्थ सार्टिफिकेट एप्लाइ खालामनाय बेखायनो जों नागिरोबा गोबाव टाइम लायो बेखायनो मोनसे इजि अपसन दङ बेयाव डाइरेक्ट बार्थ सार्टिफिकेट नोंथांमोना लिरनानै सार्च खालामबानो जाबाय। दा जोङो बार्थ लिरबाय बेनिफ्राय सार्चआव थुबाय आरो बेयाव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट नोंखौहाय मोननै अपसन फैगोन। बेनो जाबाय बार्थ सार्टिफिकेट एकदम गोदान एप्लाइ खालामनाय जाय माने उन्दै गथ'फोरनि थाखाय बेयाव खालामनोबा नोंथांमोना गोजौनि अपसन बेयाव दङ 21 डेज माने जुदि बिनि गेजेराव दङबा निउ बेबि दङबा गोदान जोनोम जानाय दङबा 21 डेज टाइम होयो बेयाव नोंथांमोना फ्रियावनो खालामनो हायो माने बेयाव एफिडेभिट नाङा। जुदि डिले जाबायबा एबा जायनाखि दायो गोदान खालामनो सानदों नाथाय नोंथांमोना देरखाबाय एबा नोंथांमोना बैसो जाबाय अब्लाथाय बेयाव अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ। बाथ्रा जाबाय 21 डेजनि बारबायबा बेयाव सेकेन्ड अपसनाव खालामनांगौमोन। देन बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम A to Z नोंथांमोना बेसेबां पेमेन्ट दाननांगौ गासैबो मोनगोन। दा नै बेयाव माखासे दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेयाव बिनायखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय 10 डेजनि गेजेराव नोंथांमोना मोननो हागोन आरो पेमेन्टआ अनलि 10 रुपिस नोंथांमोना बेयाव पेमेन्ट खालामनांगोन अनलि 10 रुपिस नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन। बेनिफ्राय जुदि गथ'ना जेबो सार्टिफिकेट गैयाबा नोंथांमोना गाव गावनि एबा पेरेन्ट्सनिखौ होबानो जाबाय अब्लानो एक्सेप्ट जागोन बेनिफ्राय सार्टिफिकेट मोनसे मोनो हस्पिटालनिफ्राय बेखौ होनो हागोन। दा जोङो एप्लाइ अपसनाव क्लिक खालामबाय स' एप्लाइ अपसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि अपसना दानिया फैसिगोन आरो जोंहा प्रसेसआव थांनो हागोन। दा नोंथांमोना बेयाव नै माखासे डकुमेन्ट्स दङ अनलि 10 रुपिसल' नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन। बेनिफ्राय जायफ्रा उन्दैफोरनि थाखाय एप्लाइ खालामदों एबा गथ' जोनोम जागोदाननि थाखाय खालामदों हस्पिटालनिफ्राय मोनसे हरो सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना आपल'ड खालाम अब्लानो एक्सेप्ट जागोन। बेनिफ्राय बेयाव गोबां माखासे फिस थायो बेखौ नाङा बाट जोंनिया अनलाइन खालामबा खालि 10 रुपिस बेयाव पेमेन्ट खालामनांगोन अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो। देन डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना PDF खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन डाइरेक्ट JPG जानाय नङा। नोंथांमोना स्केन खालामदो बेनिफ्राय PDF खालामनानै आपल'ड खालामदो। दा फैबाय मोनसे अपसनाव एप्लिकेन्ट्स नामावहाय मा खालामनांगोननो जाय बिथाङा एप्लाइ खालामना होनो सानदों बिथांनिसो जागोन एबा पेरेन्ट्सनि एबा गार्जेननिसो बेयाव जागोन। दा बेयाव नोंथांमोना एप्लिकेन्ट नामावहाय पेरेन्ट्सनि एबा गार्जेननिखौसो बेयाव बिफानिखौ होनांगोन बेनिफ्राय बिफानि गासिबो डिटेल्सखौ बेयाव सोग्रोनांगोन। दा जोङो जेन्डारखौ सोबाय स' बेनिफ्राय मेल आइडिखौ सोना होबाय बेनिफ्राय रिलेसना मा जायो नोङो जायनि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरदों बेयाव सन दङ डटार दङ बा नोंथांमोना ब्रादार सिस्टार माने मा जायो सोमोन्दोआ बै जायनाखि एप्लाइ खालामना होनो नागिरदों आइडि गोनाङा स' बेखौ बेयाव नोंथांमोना होनांगोन।
दा जों बेयाव जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामबाय फिसाजोबा फिसाजो जों सेलेक्ट खालामबाय फिसालाबा जों फिसाला सेलेक्ट खालामबाय स' बेखौ नोंथांमोना जाहाथे बुजियो नङाबा आन्दायगोन नोंथांमोना देन बेनिफ्राय पेन कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना होदो मेल आइडि पेन कार्ड नाम्बारखौ होनो हायो जेबो नङा होआबाबो जेबो नङा अके स' बेनिफ्राय सेकेन्ड अप्सनावसो मेन डाटा सोनांसिगोन बेनो जाबाय जायनि नामाव खालामनो नागिरदों स' बेखायनो निउ बर्न नोंथांमोना गोदान जोनोम जानाय उन्दैनिखौ बेयाव नोंथांमोना होनांसिगोन अके एबा केन्डिडेटखौ बेयाव होनांगोन स' बेनिफ्राय बार्थडेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामना होदो बार्थडेखौहाय एन्ड बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो हौवासा ना हिन्जावसा बेखौ सेलेक्ट खालामदो फादार्स नेमखौ होबावदो फिन खनसेबाव मादार नामखौबो होदो बेनिफ्राय नोंथांमोना प्लेस अफ बार्थ अबेयाव जादोंमोन जोनोमा बेखौहाय न'आव ना हस्पिटालाव बेखौ सेलेक्ट खालामना नोंथांमोना होदो अके बेनिफ्राय हस्पिटाल जादोंबा दानिया नेम अफ हस्पिटालखौ नोंथांमोना बेयाव लिरना होनांसिगोन स' बेनिफ्राय एड्रेसखौबो नोंथांमोना बेयाव लिरना होनांगोन बे एड्रेसा बबेयाव दङ एबा बबेयाव जोनोम जाहैदोंमोन देन बेनिफ्राय रिजन एबा जाहोना मानि थाखाय लेट जाखो बेयाव डकुमेन्ट्सआ नोंथांमोना जुदि रेडि नङाबा स' डकुमेन्ट्सआ नोंथांमोना रेडि नङा होननानै जाहाथे लिरो आं बेखौ स्क्रिनाव लिरना होबाय नोंथांमोना जाहाथे बेखौ नायनानै गाव गावबागाव जाहोनखौ बानजाबाय जे नों मानि थाखाय एप्लाइ खालामनाया लेट जाखो होनना बेखौ नोंथांमोना मेनसन खालामनांगोन स' बेनिफ्राय आदार डिटेल्सआव फैबाय दा स्टेटआ थाखाबाय स' बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो बेयाव जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामबाय जों एग्जाम्पल एन्ड बेनिफ्राय साब डिभिजन थायो बेखौबो सेलेक्ट खालामदो एन्ड नेक्स्टआव सार्कोल अफिस थायो बेखौबो सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय गामिखौ नोंथांमोना होदो अके गामि सार्टिफिकेटआव जि गामि थागोन बेखौ बेयाव नोंथांमोना लिरना होबानो जाबाय एन्ड पिन कड होनानै सेभ एन्ड नेक्स्टआव नोंथांमोना होनाय लोगो लोगो नेक्स्ट प्रसेसआव जोङो थांनो हागोन बेनिफ्राय रिसेटबो खालामनो हायो रिसेट खालामबा गोदान जायो दा जोङो सेभ एन्ड नेक्स्टआव सोनोसै जों बेयाव होनाय लोगो लोगो मोनसे अप्सन फैगोन दा नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था दा जों येस होनांगोन बेवहाय नोंथांमोना येस होदो होमबाथाय नेक्स्टआव बियो थांसिगोन दा प्रसेसा एसे गोलाव जायो भिडिअ नायजोब रोंनाय लोगो लोगो खालामबाय थानो हागोन टेनसन गैया नोंथांमोना न'आव थानानै मोननो हागोन देन बेनिफ्राय बेयाव डाटाया साक्सेसफुलि साबमिटेड जाबाय नेक्स्टआव फैबाय डकुमेन्ट्स आपडेट एबा आपल'ड खालामनाय मोनसे बाथ्रा आं खिन्थाखादोंमोन जे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना PDF खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन 1 MB सिम खालामनांगोन स' फार्स्टआव मोनसे रेजिस्टार हस्पिटाल बा गभर्नमेन्ट बा प्राइभेट मोनसे सार्टिफिकेट हरोना उन्दैनि थाखाय बेखौहाय जेब्ला जोनोम जागोदानमोन थ' नोंथांमोना मोनबोखायो बेखौ बेयाव नोंथांमोना PDF खालामनानै आपल'ड खालामनांगोन अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे होयो देन जुदि नोंथांमोना गैयाबा एडमिट होबाबो जागोन जायना एडमिट दङ स' बेनिफ्राय सेकेन्ड अप्सनाव स्कुल सार्टिफिकेट दङबा होबानो जाबाय जुदि गैयाबा पेरेन्ट्सनिखौ नोंथांमोना होबानो जाबाय स' बेनिफ्राय एनि आदार डकुमेन्ट्सआव नोंथांमोना गार्जेननिखौ जि गोसो दङ बेखौ होनो हागोन बेनिफ्राय आधार कार्डआबो बेयाव एक्सेप्ट जागोन स' बेनिफ्राय एफिडेभिटआ नांथारगोन नोंथांमोना बेयाव एफिडेभिट दङबा नोंथांमोना बेखौ होथारनांगोन मानोना बेखौहाय नोंथांमोना मेजिस्ट्रेटनिफ्राय लाना फैनांगोन बा नटारिनिफ्राय नोंथांमोना लाना फैनांगोन आरो बेखौ आपल'ड खालामनांगोन दा जों एग्जाम्पल गासैबो डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामबाय बेनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआव जों क्लिक खालामबाय आरो बेयाव खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे पेमेन्ट दानायाव थांसिगोन दा बेखायनो जोङो बेयाव नेक्स्टआव होबाय स' नेक्स्टआव होनाय लोगो लोगो बेयाव प्रिभिउ जाबाय अके दा नोंनि गासैबो डिटेल्सआ बेयाव फैबाय आरो स' बेखौ जाहाथे मोजाङै चेक खालामो आरो गासैबो जुदि अके जाबायबा स' नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव थांनो हागोन बेनो जाबाय मेक पेमेन्ट एबा पेमेन्ट दाननाय प्रसेसआव दा जोङो बेयाव प्रिभिउ नायबाय जे नोङो मा फिलआप खालामो गासैबो बेयाव ओंखारजोबगोन बेखौ नायना ला जुदि गासैबो जुदि अके दङबासो फाइनाल साबमिट खालाम नङाबा मिस्टेक जायोबा नोंथांमोनखौहाय एक्सेप्ट खालामनाय नङा नोंथांमोना रिजेक्ट जागोन स' बेखायनो जों गासैबो डिटेल्सखौ बेयाव नायबाय आं ब्लार खालामबाय मानोना माखासे प्राइभासि खोथा थायो स' बेखौ नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय स्टेपखौहाय बेनिफ्राय रोंनानै नोंथांमोना गाव गावनिखौ खालामना लानो हागोन एबा गुबुननिखौ खालामनानै होनो हागोन स' बेनिफ्राय जोङो मेक पेमेन्टआव थांनाय लोगो लोगो जों पेमेन्ट दानो हासिगोन आरो प्रिन्ट खालामबा नैबे एक्न'लेजमेन्टखौहाय प्रिन्ट खालामनानै नोंथांमोना लानो हागोन दा बिदिबा जों गोबाव खालामबा जों पेमेन्ट दानाय अप्सनाव थांसै दा पेमेन्टआ बेसेबां दङ होनोबा नोंथांमोना लाइभ प्रुफ नायबानो जाबाय बेनो जाबाय अनलि 10 रुपिस नोंथांमोना पेमेन्टखौ बेयाव खालामनांगोन नेट बेंकिंजों दानोबा गोजौआव होदो जुदि नेट बेंकिं गैयाबा गाहायनि पेमेन्ट गेटवेआव नोंथांमोना होबानो जाबाय स' बेनिफ्राय सेलेक्ट बेंक दङ बेंकखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन दा अपसन मोननै दङ आरो जुदि नोंथांमोना एटिएमजोंबो दाननो हागोन दा जोङो एटिएमजों दानगोन एबा नोंथांमोना फनपेजों दानगोन जिखुनु जाया दाननो हायो स' बेखायनो जों सेलेक्ट बेंकआव दाननानै फार्स्टनि अपसन एक्सिस इजि पेआवहाय नोंथांमोना खनसे सेलेक्ट खालामना हो स' बेयाव सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो गाहायाव मोनसे एग्रि मोनो बेयाव नोंथांमोना होदो बेनिफ्राय प्रसिड फर पेमेन्टआव थुनाय लोगो लोगो बेयाव मोनसे जेआरए नाम्बार ओंखारगोन बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय देन बेनिफ्राय लडिं जागासिनो दङ स' बेनिफ्राय अनलि 10 रुपिसनि बेयाव स्लिप फैसिगोन बेखौ टार्म्स एन्ड कन्डिसन दङ बेखौ सेलेक्ट खालामबावदो नोंथांमोना सेलेक्ट खालामना होदो बेनिफ्राय दानि अपसना कार्डजों दानो ना इन्टारनेटजों दानो ना नोंथांमोना इउपिआइजों दानो दा जोङो इउपिआइखौ होबाय बेनिफ्राय फनपेनि इउपिआइ आइडिखौ होनानै नोंथांमोना पेमेन्टआव थांनाय लोगो लोगोनो स' नोंथांमोना फनपे लगइन खालामदो बेनिफ्राय नोंथांमोनाव डाइरेक्ट 10 रुपिसनि नोंथांमोना दाननो हासिगोन दा बेनोमोन प्रसेसा A to Z आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय बार्थ सार्टिफिकेट जायफ्रा गैयामोन नोंथांमोना सोलोंनानै जाहाथे एप्लाइखौहाय खालामना लानो हायो आरो गुबुन गुबुन खामानियाव बे सोलिगोन जोबोर मोजां जाबाय दानिया अनलाइन प्रसेस नोंथांमोना मोननो हासिगोन